सोमावनाय नोंनि जानजिजों ज्राव ज्राव जावा ज्राव दै बाज्रुमनायजों लैयागै खायलें खुइलें सोमावनाय नोंनि जानजिजों। हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो। लोगोफोर डायमन्ड ड्रिल प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय ज्राव ज्राव। ओमफ्राय लोगोफोर गोदानै फैनो गोनां ज्राव ज्राव आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअआव गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामगोन गेमस्रि दैमारि बिथां आरो फावखुंगुराव दङ नयन कछारि बिथांजों लोगोसे अनुराम बर' बिथांमोन। ओमफ्राय लोगोफोर दायो ज्राव ज्राव आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' अलरेडि जोब्बायानो। नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो डायमन्ड ड्रिल प्रडाक्शन इउट्यूब चेनेलावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथां आरो बिबेक गयारि बिथांमोननि फाव खालामनायाव भुपेन एस मिउजिक प्रडाक्शन इउट्यूब चेनेलावहाय गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दायो बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। स' लोगोफोर नोंथांमोना बेनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिप होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। 6, 7, एक्शन। Cut! 5, 6, 7, action! थांबाय था। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।